खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि रुंसारि तरेन बर'खौ आसाम सोरखारनिफ्राय मान बावनायनि गेजेरजों जोबथा बिदाय होबाय। रायजोआरि माननि गेजेरजों बिदाय होबाय ABSUनि बारग' आफादगिरि तरेन बर' बिथांनि जोबथा देहाखौ मैया 2 रिंगासिम गुवाहाटीनि बर' थुनलाइ आफादनि मावख'आव दोननाय जादोंमोन। बेनि उनाव रुंसारि तरेन बर'खौ गोबां आफादफोरनिफ्राय मान बावहैनायखौ नुनो मोन्दों। गुवाहाटी महानगरनि मांखरसालियाव 3 रिंगायाव मैया जोबथा बिदाय खालामो। गेदेमा बिथाङा बर' थुनलाइनि फोथाराव गोबाव सम बिहोमा होलांना 70 बोसोर बैसोआव अबथिरा रुंसारि जानानै थांनाया बर' हारिनि मोनसे सुफुंखहायै खहा जानानै थालांबाय। गुवाहाटी नोगोरमानि कारगुलिनि थागिबि रिजार्भ बेंक अफ इन्डियानि आजिरा मोननाय मावख'गिरि, बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि, साहित्य एकाडेमि, बड' एडभाइजारि बर्डनि लिंथुमगिरि आरो बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि जानाय तरेन बर'आ थांनाय माखासे समनिफ्रायनो देहायारि जेंनाजों भुगिनांनानै दंमोन आरो बिथाङा हरखाबै जिउ गोमानानै थाङो, जेराव बिथाङा हरखाबै थुनलाइगिरि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि तरेन बर' बिथाङा गुवाहाटी नोगोरमानि आमबारियाव थानाय उइन्ट्रप हस्पिटालाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो सानसे सिगां बिथाङा रुंसारि जादोंमोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। आसाम बिधानसभानि बिसायख'थिया खाथि सफैगासिनो दं। कंग्रेसनि दैदेनगिरि एबा MP प्रियंका गान्धीआ फैगौ 8 फेब्रुवारि खालाराव आसामाव सफैगोन। साननैनि दावबायनाय हाबाफारिनि गेजेरजों प्रियंका गान्धीआ मोनसे जायगानिफ्राय गुबुन मोनसे जायगासिम मेहेरगोनां बिसायख'थि सावरायमेलाव बाहागो लागोन। मख'नो गोनांदि फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय प्रियंका गान्धीखौ कंग्रेस दोलोनि बिजाथि सायख'नाय कमिटिजों लोगोसे स्क्रिनिं कमिटिनि गाहाय बिबानबो होनाय जादों। बे बिबानखौ मोननायनि उनाव प्रियंका गान्धीआ गिबि खेबनि थाखाय आसामाव फैगोन। बिथांजोआ फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय बिजाथि सायख'नायाव मैखोम बिफाव लागोन। मिथिनो मोननाय जादों दि 8 फेब्रुवारि खालि फुंनि 11:30 रिंगायाव प्रियंका गान्धीआ गुवाहाटीआव थानाय राजीव भवनाव जानाय मोनसे हाबाफारियाव बाहागो लागोन। राजीव भवनाव प्रियंका गान्धीआ फुंनि 11:30 रिंगानिफ्राय सानजौफु 12 रिंगासिम बिसायख'थि कमिटिनि मेलाव बाहागो लागोन। बेनि उनाव बिथांजोआ सानजौफु 12 रिंगायाव फिन मोनसे सुबुं गौमायाव बाहागो लागोन। मोनाबिलिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलि 9 रिंगासिमाव बिथाङा प्रदेश कंग्रेसनि मोन 35 जिल्ला कमिटिनि आफादगिरिफोरजों आलादायै लोगो हमगोन। मोनानि 9 रिंगानिफ्राय 10 रिंगासिमाव प्रियंका गान्धीआ बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफोरजोंबो मोनसे मिटिंआव बाहागो लागोन। मोनानि समाव बियो गुवाहाटीआवनो थागोन। 19 फेब्रुवारि खालिनि फुंबिलियाव फुंनि 10 रिंगानिफ्राय 11 रिंगासिमाव प्रियंका गान्धीआ प्रदेश कंग्रेसनि मावफुं आफादगिरिफोरजों लोगो हमगोन। बेनि उनाव फुंनि 11 रिंगानिफ्राय सानजौफुनि 12 रिंगासिम बिथांजोआ संसदनि सोद्रोमाफोरजों मोनसे मेलाव बाहागो लागोन। सानजौफुनि 12 रिंगानिफ्राय 2 रिंगासिम बिथाङा कंग्रेसनि गुबुन बिफाननि गाहाय आरो रांगिरि सोद्रोमाफोरजोंबो लोगो हमगोन। बेनि उनाव सानजौफुनि 2:10 रिंगायाव राजीव भवननिफ्राय दिसपुरनि मानवेन्द्र शर्मा चौकसिम दावबायगोन। मानवेन्द्र शर्मा चौकआव बिथाङा BCCनि आफादगिरि आरो APCनि नेहाथारिजों बेलासि 2:30 रिंगानिफ्राय 4:30 रिंगासिम
मोनसे मेलाव बाहागो लागोन। बेनि उनाव बेलासि 5:30 रिंगायाव गुवाहाटी बिरखं गाथोननिफ्राय दिल्लीनि थाखाय एबा दिल्लीसिम बिथाङा ओंखारगोन। मख'नो गोनांदि बे साननैनि दावबायनाय समाव प्रियंका गान्धीआ राजीव भवन, मानवेंद्र शर्मा सकआव मोनसेनि उनाव मोनसे बन्द दरजा जथुमफोराव बाहागो लागोन। फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै प्रियंका गान्धीनि साननैनि दावबायनाय हाबाफारिया जागोन होनना मिथिनो मोन्दों। मिरु सरकारा गुवाहाटी रिं रड मावथांखिखौ गनायथि होबाय। मिरु सरकारा गुवाहाटी आरो नुमलीगड़खौ फोनांजाबनाय सुरंगनि मावथांखिखौ गनायथि होबाय। बे सुरंगखौ ब्रह्मपुत्र दैमानि सिङाव बानायनाय जागोन, जाय गहपुर आरो नुमलीगड़खौ सरजाबगोन। गहपुर नुमलीगड़ फोनांजाबनाय सुरंगआ 34 किल'मिटार गोलाव। बे बिथांखिनि खरसाया जागोन 18,661 कौटि रां। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे बाथ्राखौ बुङो दि गहपुराव थानाय ट्रिब्युन एबा ट्यूब टानेल हादोरनि गिबिसिन रेल काम रड टानेल जागोन, जाय बुहुमनि नैथि बेबादि सुरंग। जार्मानी आरो डेनमार्कखौ फोनांजाबग्रा रोखोमसे मोनसे सुरंगबो दं। बेबादिनो ब्रह्मपुत्रनि सिङाव ब्रैथि रेल लामा खान्थि महरै खामानि मावगोन। बे सुरंगआव रेल आरो लामानि चेनेलफोरनि अनगायैबो एक्जिस्ट टिउबफोर थागोन। नुमलीगड़ गहपुर दैमायारि सुरंगआ राजसोलायारि महरै ओंथिगोनां जागोन। बे दैमा सुरंगआ हादोरनि थाखाय जोबोद गोनांथार जागोन। बेयो गुबै हामाखौ थोंजोङै सा-सानजा भारतजों फोनांजाबगोन। दैमानि सुरंगखौ लुफुंखांनायनि उनाव बियो सा-सानजानि थाखाय गुबुन राहा महरै खामानि मावगोन। बे दैमा सुरंगखौ भारत सरकार, रौनिया हानजा आरो NHIDCL नि हेफाजाबजों बानायनाय जागोन, जाय रेल बिफाना दैमा सुरंगनि लुफुंनायावबो हेफाजाब होगोन। जोंनि मुंख्लं गेदेमा बिथांमोननि मावलांनाय बिहोमानि गेजेरजोंसो जों दिनैनि थासारियाव सफैनो हादों। बाथ्राखौ बुंदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। मख'जाथावदि दुलाराय बर' फरायसा आफादनि 59थि गायसनथाइ सान फालिथायखौ मैया बिरहांगाव गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथार उजान बाजार चिराङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनाय जादों। मैयानि सानसेनि हाबाफारि बादियै फुंबिलिनि गोथार आर'ज गाबखांनानै आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोनानै बिबुंथि लाखियो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेनग्रोयो बिजनि फरायसालिमानि लोगो बिबुंगिरि डक्टर गोगोम ब्रह्म बिथाङा आरो मुंख्लं गेदेमा बिथांमोननि मुङै बिबार बावजेनग्रोयो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि हरिनारायण काक्लारि बिथाङा। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथांनि मासि सामलायनाय गेवलां मेलखौ एबा गेवलां सावराय मेलखौ ओंथिगोनां बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होदोंमोन बिजनि फरायसालिमा लोगो बिबुंगिरि डक्टर गोगोम ब्रह्म कसारि बिथाङा। गायसनथाइ सानखौ बिथा खालामनानै बिबुंथि लाखियो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथां। क'क्राझार लकसभानि MP जयन्त बसुमतारी बिथां। बासुगाव फरायसालिमानि गोरायुं डक्टर रनेन चन्द्र मुसाहारि बिथांमोना हाबाफारियाव माननि आलासि महरै बाहागो लादोंमोन। BTR नि बारग' EM रनजित बसुमतारी, बर' गुदि फोरोंगिरि गौथुमनि गाहाय नेहाथारि तानेश्वर ब्रह्म दैमारि, बिजनि जिल्ला ट्राइबेल संघनि आफादगिरि शुक्लेश्वर बसुमतारी, बिजनि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि दिलीप ब्रह्म, बड'लेण्ड स्पर्ट्स एस'सिएशननि आफादगिरि चन्द्रकान्त ब्रह्म नार्जारि, बिजनि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि सानिराम बसुमतारी आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादोंमोन। BTC-आव फिन आरोबाव जिनाहारि खालामनाय जाथाय। गसाइगावनि हास्रावबारियाव 7 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिनजावसा गथ'खौ 56 बोसोर बैसोनि शामसुल हक मुंनि सासे दुथाङा जिनाहारि खालामदों। क'क्राझार गसाइगावनि हास्रावबारियाव सुबुं माहारिखौ लाजिफोनांनाय मोनसे सोमोनांथाव आरो मुगैथाव जाथाया सोराङाव फैदों। गोबां समफोरावनो क'क्राझारजों लोगोसे BTC-आवनो जिनाहारि खालामनाय जाथायखौ खोनानो मोनबोबाय थादों। बेबायदिनो फिन आरोबाव इनायै सासे 7 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसा 56 बोसोर बैसोनि सासे शामसुल हक मुंनि लांसुनिया सुबुंनि आखायाव बोलि जानांदों। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 2 नं हास्रावबारि गामियाव 7 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामनायनि दायाव 56 बोसोर बैसोनि शमहुल हक मुंनि सुबुंखौ पुलिस फारसेनिफ्राय हमनाय जाबाय। मैया फुंनि 10 रिंगासो समाव शामसुल हकआ उन्दै हिनजावसाखौ फुस्लायनानै गावनि न'सिम लानानै थांनानै जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों।
जाथायखौ मिथिनो मोननायाव रागा जोंनानै गामिनि सुबुंफोरा जिनाहारि खालामग्रा सामसुल हकनि न'खौ बुफाय बुसि खालामो। जाथायथिलियाव क'क्राझार जिल्लानि क्राइम ब्रान्चनि एडिशनेल एसपि जों लोगोसे गसाइगाव महकुमानि पुलिस एसडिपिअ मन्टुराम बरा आरो साबकाटा पुलिस थानानि बिबानगिरि राजिब कलिता बिथांमोना दायनिगिरिखौ हमनो हायो। जायगानि सुबुंफोरा दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनांगौ होननानै पुलिस बिफान आरो आसाम सोरखारनिसिम खावलायनायजों लोगोसे दाबि खालामदों। बिटिआर सागानगिरिफ्रा बारग' एनडिबि केडारफोरखौ आलाय सिलाय खालाममारबाय। बाथ्राखौ बुंदों कास्टम बसुमतारी बिथाङा। बे समाव कास्टम बसुमतारीया माखासे गोख्रों अजद गोनां बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि बारग' चिफ प्रमद बर'नि सायाव आरो लोगोसे आथिखालनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिखौ लाफानानै बाथ्रा बुंदों प्रमद बर'नि सायाव। कास्टम बसुमतारीया बुंदों दि इउपिपिएल माने थगायनाय, प्रमद माने थगायनाय, हाग्रामा माने जौगानाय, बिपिएफ माने खामानि मावनाय। बेफोरबादि गोबां अजद गोनां बाथ्राखौ बुंथिदों कास्टम बसुमतारी बिथाङा बुंबावदों बिटिआर सागानगिरिफ्रा बारग' एनडिबि केडारफोरखौ आलाय सिलाय खालाममारबाय। बे समाव उदालगुरि जिल्लानि बेरगाव ओनसोलाव माखासे मावबिथांखि मावनायनि गेजेरजों लोगोसे फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियावबो मोनजिबा बिटिसि बियाबफोराव बिपिएफ राजखान्थि हान्जाया देरहासार जागोना रोखा होननानै बुंदों कास्टम बसुमतारीया। रायजोआनो देरसिन एबा रायजोआनो सोरखार दाहोनो हायो, बेफोरबायदि गोबां बाथ्राफोरखौ बुंथिदों कास्टम बसुमतारी बिथाङा। टीम इन्डियाया पाकिस्तानखौ कलम्बोआव फेजेननानै सुपार 8आव हाबनो हाबाय। रबिबाराव जानाय एबा मैया भारत पाकिस्तान गेलेनायाव पाकिस्ताननि बेरेखा 61 रानाव भारतआ देरहासार जानो हायो। गिबियाव पाकिस्ताना 20 अभारनि मेचनि 18 अभाराव 114 रानाव गावनि गासैबो उइकेटफोरखौ खोमाना लानो गोनां जायो। बेराफारसे हाफ सेन्चुरिनि उनाव ईशान किशना गिबियावनो हान्जाखौ बुयो आरो बेनि उनाव हार्दिक पान्ड्याया फैयो। पाकिस्ताना टीम स्क'राव साहिबजादा फारहाननि उइकेटखौ लाथिख' खोमाना होयो। बेनिफ्राय उइकेटनि गोग्लैनाया सोलिबाय थादोंमोन आरो जोबनायाव पाकिस्ताना 61 राननि फारागथियाव लाजिनांथावै जेननो गोनां जायो। मख'नो गोनांदि भारतनि जानानै हार्दिक पान्ड्या, बुमरा, वरुण चक्रवर्ती आरो अक्षर पटेल बिथांमोना 2 उइकेट लायो। बेबायदिनो कुलदीप यादव आरो तिलक वर्माया 1 उइकेट लायो। मख'नो गोनांदि DAR प्रेमदास स्टेडियामाव जानाय मेचआव भारत हादोरा गिबियावनो बेटिं खालामदोंमोन आरो 175 रान बानायदोंमोन। बे स्क'राव बयनिख्रुइबो बांसिन रान लाग्राया ईशान किशनमोन, जाय 77 रान लादोंमोन। बेनि अनगायैबो तिलक वर्माया 25, सूर्य कुमार यादवआ 32 आरो दुबेया 27 रान लादोंमोन। बेबायदिनो रिंकू सिंहआ 4 बलाव 11 रान बनानै जोबथा मोजां बिहोमा होदोंमोन, जाय टीमा गासै 175 रानसिम सहैनानै पाकिस्तानखौ गोरलैयैनो फेजेननो हादोंमन। फारसेथिं पाकिस्ताना 114 रानल' मोनदोंमोन। बोसोरफ्रोमबो महाशिवरात्रि सानखौ फालियो। मैयानिफ्राय फालिदों महाशिवरात्रि, जेराव दिनैबो फालिनायखौ नुनो मोनगोन। रायजोनि दाब दाब भगवान शिवखौ गाबनो थाखाय मन्दिरफोराव जमा जानायखौ नुनो मोनदों। बेबादिनो फिन आरोबाव दिनैबो खुलुमगोन एबा दिनैबो सिबिगोन। भगवान शिवखौ इसोरनि समान इसोर मानिनाय जायो, बेनिखायनो भगवान शिवखौ देवादिदेव महादेव होननानै बुंनाय जायो। मैयानिफ्रायनो महाशिवरात्रि सान। मैया मोनाबिलिनिफ्राय दिनै शिव चतुर्दशी जागोन। महाशिवरात्रिनि समाव हादोर आरो गुबुन हादोरनि शिव मन्दिरफोरावबो सिबियारिफोरनि होंगो दोंगो जानायखौ नुनो मोनदों। बेबायदिनो मुलुगनि देरसिन 126 फुट गोलाव शिवलिंग नगावनि महामृत्युंजय मन्दिरावबो गोबां सिबियारिफोर फैनायखौ नुनो मोनदों आरो गाव गावनि मोनसे इसोरखौ फोथायनायखौ नुनो मोनदों। महाशिवरात्रिनि समाव मैया मोनाबिलिनिफ्राय जागायदोंब्लाबो महामृत्युंजय मन्दिराव फुंनिफ्रायनो गोबां सिबियारिफ्रा जमा जादोंमोन। थारैनो फैबाय थानाय समफोराव आसामाव खालामनाय बादिनो बिटिसिआवबो सानसे एविक्शन खालामगोन नामा? बेयो मोनसे साननो गोनां बाथ्रा एबा मोनसे सोंलु जानानै फैदों, जेराव गोबां समफोरावनो बर'फोरा अजद होबोबाय थादों बिटिसिआव आयेन बेरेखायै हा दखल खालामग्राफोरखौ एबा बर', मिसिं, राभा, कार्बि सुबुंफोरनि अनगायै मुस्लिम, आदिबासि, सावथाल, बेंगलि, राजबंसि हारिनि सुबुंफोरखौ दखल खालामनाय हाफोरखौ उदां लाबोनांगौ एबा एविक्शन खालामनानै सोरखारनि आखायाव लाबोनांगौ होननानै बाथ्रा बुंबोबाय थादों, गारां दिखांबोबाय थादों। नाथाय माब्ला बिटिसि सोरखारा बेनि सायाव नोजोर होगोन, माब्ला बिटिसि सोरखारा होस्रांनाय हाबाफारिखौ लागोन, बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मैया तामुलपुर जिल्ला एबसुनि गाहाय मावख'आव सानसेनि हाबाफारिजों दुलाराय बर' फरायसा आफादनि 50 गायसनथाइ सानखौ फालिदों।
दुलाराय बर' फरायसा आफाद आरो माहारिखौ गेरेमसा दाफुंनायाव बेनि गोनांथि आयदानि सायाव सावरायमेलाव गाहाय सावरायगिरि आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि मानिनां बि सोमखोर बसुमतारी बिथाङा बाहागो लादोंमोन। मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' नेहाथारि बिपुल कुमार बसुमतारी बिथाङा। फुंबिलि समाव गथुमारि फिरफिलाखौ बिरहोयो जिल्ला एबसुनि आफादगिरि बासिराम रामसियारि बिथाङा। बड'फानो बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लायो बिटिआरनि बारग' चिफ प्रमद बर' बिथां। 43 नं तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारि, दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' लोगो आफादगिरि मदन महन मुसाहारि मुंख्लंफोरनो बिबान बावनाय हाबाफारियाव बाहागो लाबावो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि सुनिल सुजु बसुमतारी बिथाङा। गोजोननि थाखाय फारौ बिरहोनाय हाबाफारियाव बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो थुनलाइयारि नेहाथारि सानसुमा बर'। तामुलपुर जिल्ला ट्राइबेल संघनि आफादगिरि गजेन नार्जारि बे हाबाफारियावनो बाहागो लाबावनो हायो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बाथ्रा नेहाथारि बाथ्रा बुंथिगिरि डक्टर बिनोद कुमार बर'। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि बानेश्वर नार्जारि, बाक्सा जिल्ला एबसुनि बारग' रां लाथुमगिरि सदानन्द बर', बाक्सा जिल्ला एबसुनि नेहाथारि कमला सरगियारि आरो लोगोसे गोबां ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। नदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद, नदुवार गुदि बर' थुनलाइ आफाद आरो नदुवार गुदि बर' फोरोंगिरि आफादा जथायै दुलाराय बर' फरायसा आफादनि 15 फेब्रुवारि 50 गायसनथाइ सान आरो मान बावनाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव फिरफिला बिरहोयो दखरानि आफादगिरि बिलिफां नार्जारि बिथाङा। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गायसनगिरि आफादगिरि बानेश्वर बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि कनकेश्वर नार्जारि गेदेमा बिथांमोननि सावगारियाव फारियै बिबार बावजेनग्रोयो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नारायण बसुमतारी, लोगो बिबुंथिगिरि रन्जन रामसियारि आरो लोगो सोलोंथाइ नेहाथारि रन्जन बसुमतारी बिथांमोना। लोगोसेनो नदुवार गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि अनजालुस दैमारि बिथाङाबो 14 फेब्रुवारि 2026 खालाराव हरखाबै रुंसारि जालांनाय बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि साहित्य एकाडेमि बड' एडभाइजारि बर्डनि लिंथुमगिरि गागि थुनलाइगिरि तरेन बर'नि मुङाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ ससे बिरहोनाय जायो। बे हाबाफारियावनो रुंसारिनि सावगारियाव बिबार बावजेनो बिश्वनाथ जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि नन्दराम बसुमतारी बिथाङा। लोगोसे गोबांथार सुबुंफोरा बाहागो लाफानानै बिबार बावो। हादोरसायाव सोलिफुबाय थानाय ड्राग्सनि बेरेखा अपारेशननि गेजेरावनो पुलिसा फिन आरोबाव काछाराव ड्राग्सनि हेंथायै मोनसे गिदिर जाफुंसारनाय मोननो हादों। पुलिसनि अपारेशननि समाव 1,10,000 आयेन बेरेखा याबा टेब्लेटफोरखौ जब्द खालामनो हादों। मिज'रामनिफ्राय फैनाय गंसे ट्राकनि मोनसे खथायाव थामहिनबा कम्पार्टमेन्टनिफ्राय बे टेब्लेटफोरखौ बोखांनो हादोंमोन। ट्राकखौ लामा सेराव लाखिनानै दोननाय समावनो पुलिसा गोबां बिबांनि थामहिनबा 1,10,000 याबा टेब्लेटफोरखौ जब्द खालामनो हादों। बेराफारसेथिं पुलिसखौ नुनानै ट्राक सालायगिरि एबा फालांगिरिया खारखोमालाङो। पुलिसा गंथाम नंखाय नम्बर प्लेटबो जब्द खालामनो हादों। जब्द खालामनाय टेब्लेटफोरनि बेसेना गोबां कौटि रां जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। पुलिसा बे जाथिनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।